खावना जानो नागिरनायफोरावलाय सिङावफ्रालाय मानि बादालै सोर बुंनो इसोर दंब्लाबो आंखौ मा खालामनो आंथ' रावनिबो उन्दै नङा इसोरखौ आंनो नाङा जागोन आं लोंगोन आं गोसो बियो इसोरनि मन्दिर होननानैबो बाइबेला बुंदोंलै फंबाय होदजोंबा मा नङा बेलाय नों बेबादि गाज्रि मावनाय दांनाय गाज्रि साननाय हनायखौ आरो गोसोबादि थाबायनायखौ नागारदो नङाब्ला नों आद्रि जागोन मा आद्रि बेलाय सिरि मोनदोलै फंबाय सिरि मोनदो गोथौवै आरो मोजाङै साननानै नायदो जिसुनियाव फैफिनदो फंबाय है मा सिरि मोननो फुङावनो पासतानिफ्राय सिखारनानै थाबायगासिनो दङ जायालै जाया आं बेफोरखौ बुजि मोना हनै आं लोगोफ्रा नेगासिनो दङ थांसै आं हे इसोर बिसोरनि दायफोरखौ निमाहा होदो आरो बिसोरनि जिउफोरखौ रैखा खालामदो